vlogku habugan beनिफ्राय पायलखौ बायनो नांसिगोन आरोना लोगोफोर vlogनि खामानिया जाबाय आरोना दा थांनो ओंखारबाय दा पायलखौ लायदिनोसै बे आदैयाबो जाबाय लोगोफोर थांबाय दोङो जा जोङो पायल लायनो मोनफैबाय लोगोफोर पायल लादोंसै आरोना नै दखाना बेनो लोगोफोरनि लाबाय आरोना पायलखौ मैं टोकरी लगा ली ये जाए ये बांसी ना ये हमारा मना है तो डायरेक्ट करने बात करला इतना बांगी ना उधर जमा चित्र दिस है लोगोफोर थांसै जाबाय दा जोंहा लानाया